তিনি ফাर्स्ट सालो Khorok ब्लक ते Silachori ब्लक बाय खबजाक Khorok BRC हलो Rwng Phwrwng रोकनी सालसानि बागै ब्लक लेवल ट्रेनिंग प्रोग्राम Khwlai Jakha तिनि Swrwng Panda हायके बा ट्रेनिंग प्रोग्राम Rwng Phwrwng रोक बाहायनो फाइमानजाक फाइख्या सारा Thamchi हायके बा 130 तिनि Panda वो नारवायंगी कगनारक फाइख्या Khorok ब्लक नि स्टेट IS दामोदर त्रिपुरा Silachori ब्लक नि IS समिरन चाकमा ते एडिसि IS नो खबै Khorok पांजिहामनि Rwng Phwrwng बखरक सुबोध देबबर्मा आकसं এটার উপরে আমরা যে একদিনের কর্মশালা আমরা করতে যাচ্ছি সেটা অত্যন্ত আনন্দের যে আমরা অনেক দিন পরে Khorok এবং Silachori দুইটা লোক মিলে যুগলবন্দিতে আজকে আমরা এই Khorok BRC হলে একদিনের কর্মশালা করতে যাচ্ছি Rwng Swrwng नायनि जे निपुण भारतनि कायसा जे प्रजेक्ट नाहागोमोन निपुण भारत अंखा सेरायावनो जों बाहायके स्किल खायथि सानो बाहायके बरनो गाहाम के बिनि बरनो फाउंडेशनल बाहायके जों बरनो इमप्रुवमेंट खालामो आबनति कायसा वर्कशॉप एबा सेमिनार वर्कशॉप खालामजाखा एसियाटी नि जे कमन बाय एसियाटी नि जे साख्लाय मंबाय जोंनि डिस्ट्रिक्ट एजुकेशन नि बायदि बरनो हेल्प खालायखा अरनि बाहायनो हाय टीचर ट्रेनिंग कोऑर्डिनेटर बहु सफैजा दायन जरा रिसोर्स पर्सन जानाय बहु सफैजा और फायै जों बीपीसी Khorok और जों अर्गानाइज खालायगा बीपीसी Khorok प्लस Silachori Khorok और फाय खालायगा जों मोटामोटी एक Khorok सब डिविजन नि गोनांथा जागावनो जों ट्रेनिंग खालायगा सालबसुराव मै ट्रेनिं खालायजोनो सार अमो सालसानो आपातत जरा स्कुल नि Rwng Phwrwngनाय जरा अजा बा हायाखै हेडमास्टार बा टीचर इंचार्ज जरा दंनाय बरनतैनो आपातत जोंहरो प्राय 130 जन Rwng Phwrwngनायनि अजमा हायाखैबा टीचर इंचार्ज बा हेडमास्टार नावै जोंहरो सालसानि खालायग्राखा आपातत थिनांगो जों जरा फोरोंनाय मास्टार बा मास्टार उन्नति जों अमनो खालायखिनो खागाम सार तिनि ट्रेनिंग गोरों बुसो गोरों फोरोंनाय रक फाइ सप्लायखिना और Silachoriनि 30 टा जोंनियाव Khorok नि हिंगाय 76 टा प्लस 30 टा हिंगाय प्राय 106 टा 106 टानि दुइटा आमो शिफ्ट दङ दुइटा सेसन दङ अमो हायके प्राय 130 जन टीचर और तिनि पार्टिसिपेट खालामो सर अम हायके ट्रेनिंग नो खालायजाक माने बिसिंते गाहाम फोरोंमु हायके गाहाम सोलोंमु ता मानना अमो एक्चुअली जों तो रम देताबो सिनि जों दा पाइखा हिंखलाय आबनो जों जुदि हायनो नंगो बेराय तम थांखे सामु खालाय आबो हायनो सरखि खिवै बुयावै थाङो आबो हायनो सिनि टीचाराव हायनो टीचाराव बर' हायनो गोरों जों साइमाना बर' एलएम फोरों साइमाना हायफानो अनेक समय जुग बाय मिलेवै समय बाय मिलेवै जों सिनि जे नलेज ना आपडेट खायना नांगौ नलेज ना आपडेट खालायनायखाय जों जरा सिनि जरा फरायनाय रक जे सेराय रक बरनो जों किन्तु बरं निजे वानसुं बा बरं निजे डिमान्ड आबनो नायै जों अनेक समय फोरोंगिरि मायाव थाङो हायनि बागैनो अम हाय ट्रेनिं बेलायनो नांगौ माने अम हाय ट्रेनिं बिसिंतै सिनि टीचाराबो ओ दा इउज खायै बुमाहाय जों अ ट्रेनिं नि बिसिंतै जों सिनि टीचारनो बेबो गाहाम खाय एक्सपर्ट के टीचारनि अम हाय खायसा सेफ दं हाय हामबाय सार